हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजियो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै बर'नि मुंदांखा डाइरेक्टर बिथां पंकज लाहारीनि नाजानायाव आरो लेहार फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दाहाल दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाहा लेहार फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव बे भिडिअआनो गिबिसिनै फैनो गोनां आबुं सावथुन दे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिखायानो दे डाइरेक्टर बिथां पंकज लाहारीनि भिडिअ सुजुनाय एबा लिरनायफोरा माबायदि जायो होननानै एक्चुअली लोगोफोर बिथांनि लिरनाय सावथुनफोरा जाहा जोबोरैनो मोजां जायो दे लोगोफोर जेरै जांख्रिथायनि थैसोम नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाहा बे दाहाल आबुं बर' सावथुनखौ सोर नायनो एक्साइटेड जाना दं अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बे भिडिअआव गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बेयाव लिंसार बसुमतारी हेलिना दैमारि आरो बिग्राय ब्रह्मनि फाव खालामनाय आरो गुबुन आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौबो जों बेयाव नुनो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आंनि मोनदांनाय बायदिब्ला दाहाल आबुं बर' सावथुनानो बिथां लिंसार बसुमतारी आरो हेलिना दैमारिनि गिबिसिनै फाव खालामनाय दे लोगोफोर नाथाय लोगोफोर बिथांमोना सानैजों गोबां मिउजिक भिडिअफोराव फाव खालामनाय दं दे लोगोफोर स' आसा खालामो जोंहा बे दाहाल आबुं बर' सावथुनखौबो जों थाबैनो नुनो मोनगोन होननानै स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुनफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोनहैनो हायो दे लोगोफोर स' नोंथांमोन बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो दे लोगोफोर